होगोन सोरनो जों हाग्रामा पार्टिनो देरहा होगोन सोरखौ जों हाग्रामा सारखौ भट होगोन सोरनो जों हाग्रामा सारनो देरहा होगोन सोरखौ जों BPF पार्टिखौ खौसे गोजोनै सान्थि गोजोनै रुजुरुम रायजो जालांगोन जों रुजुरुम रायजो जालांगोन जों भट होगोन सोरनो जों BPF पार्टिनो देरहा होगोन सोरखौ जों हाग्रामा सारखौ खौसेथि गोजोन लाबोनानै जों रुजुरुम खौसे रायजो जागोन रुजुरुम खौसे रायजो जागोन धन्यबाद जय BPF नि जय हाग्रामा सारनि আর মই এটি কথা ক'ব বিচাৰিছো হয় মই গান গাইছিলো কিন্তু হাগ্ৰামা সাৰৰ লগত থাকি একেলগে আন্দোলন কৰা মানুহ কালচাৰ বড় কালচাৰৰ ভিতৰত মই এজন আছিল from the very beginning আন্দোলন ষ্টাৰ্টিঙৰ পৰা মই জড়িত আছো এতিয়াও আছো ভৱিষ্যতে থাকিম Thank you all of you.